Action. Sona, gaman tamarkan dah. Tamarkan aja nih. Tamarkan dah. Chalo, jauh. Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' नोंथांमोन जों दिनै माने नितुमनिनि नोंथांमोना नितुमनिनि भिडिअ नांगौ नितुमनिनि एलबामखौ थाब लाबो होननायनि थाखायनो आङो माने नितुमनिनि एलबाम शुटिं खालामनो फैदों आरोना दिनै। ओमफ्राय दायो माने जोङो शुटिं खालामसिगोन। नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय। आङो डिसक्रिपसनाव बिथांनि लिंकखौ होनानै दोननाय जागोन। आरो जेब्ला माने जोंना शुटिं कमप्लिट जाखांनानै एडिट जायोना माने फाइनाल जाब्लाथाय आङो बेयाव माने ट्रेजार हगारगोन आरोना नोंथांमोननो प्रम' भिडिअ हगारगोन आं बे चेनेलाव। ओमफ्राय भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन। नोंथांमोना सापर्ट खालामहैदो थांनानै ओमफ्राय साबस्क्राइब खालामबानो जाबाय। थ' नोंथांमोन दायो माने जोंहा आंनिनो लोगो आरोना खगेननियाव जोङो ड्रेस लाखांबाय। नोंथांमोना नायनो हागोन नै। जों मा लाखो खिथादो एसे। लंपेन्ट गांनै, सार्ट गांनै, टि-सार्ट मोनसे। नोंथांमोना दायो माबा शुटिं खालामसिगोन। जों माने शुटिं खालामगोन आरो नोंथांमोन। सापर्ट खालामदो एसे। एक्टरखौ देखायगासिनो आं। एक्टरा नैबेनो जोंहा नितुमनि हिर' नुखाबाय दायो माने ड्रेसफोर गानबाय आरोना। ओमफ्राय दा बेलेग चेन्ज खालामबाय थागोन। बेजों लोगोआव दङ जोंहा नै खगेननि लोगो। साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय चेनेलखौ लोगोफोर। ओमफ्राय नैबेयाव बे सासे माने डिजाइनार आरोना डिजाइन खालामो बियो। सोरबाफोर माने बेजों हेयार स्ट्रेट खालामबा फैबानो जाबाय सिख्लाफ्राबो सेंग्राफ्राबो ना। थ' नोंथांमोन दायो आं माने खगेननि दखानाव दंफैयो आरोना। ओमफ्राय नै जोंहा एक्टरा हाय नट नितुमनि। हाय। बोरै मोनदों दिनै? मोजां मोनदों, जोबोर मोजां मोनदों। ओमफ्राय फैनानै दा ड्रेस बायनानै जोबोर मोजां मोनदों, गोजोननाय मोनदं। आसा खालामो गासिबो दायो लिंक होना दोनगोन थांनानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय। 1K साबस्क्राइब कमप्लिट खालामना हो नोंथांमोननिसिम। माने नोंथांमोनसिम खावलायनाय थाबाय 1K साबस्क्राइब कमप्लिट खालामना हो। एलबामखौ नायगोन होननानै एलबामखौ नायगोन ना गासैखौबो गुरैयै खावलायनाय थाबाय। 1K साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। 1K। बेजों लोगोसे दङ जोंहा माने रतन। बिथाङा माने मेकआपबो खालामो आरोना। ओमफ्राय हेयार स्ट्रेटफोरबो खालामो। सोरनोबाफोर माने शुटिंआव नांगौ जायोबा बिथांखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय। आंखौ कन्टेक्ट खालामबाबो आं रायज्लायना हरगोन बिथांखौ। ओमफ्राय नै केमेरामेना जोंहा मैखोम। नै माबा लानो नागिरदोंलां। मा बेलाय? दावदै खलथा। दावदै खलथा। ओमफ्राय नै इसे जोंहा दङ खगेन। दहायथ' देखायखांबायानो। हाय। ओमफ्राय बुंहरदो एसे। नै नोंथांमोना ड्रेस बायफैबाय बेयाव लंपेन्ट गांनै। केमेरा खाथियाव देखायहरब्रा एसे। लंपेन्ट गांनै ओमफ्राय माबा टि-सार्ट, सार्ट मोननै लाबाय। दा शुटिं दङनो नोंथांमोना। माने दिनै आंहाबो दुकाना बन्द'। बेनिखायनो माने मेनेज खालामबाय आंनि थाखाय। लोगोनि खाथियाव फैबाय आरो बेयाव साटार बन्द' खालामना माने सिङाव होगासिनो आरो। सिरि खुलिखुमादों होनदोंमोन मिथिबायना। नङाबा दा आरो फाइन भरि लांनांगोन आङो। थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि शुटिंखौ नायलांबाय थादो। आं देखायनो नाजागोन। चलो नै नोंथांमोना नायनो हागोन दायो एक्टरखौ एसे देलायहोदो। हेन्डसाम नुखाबाय दा दायो। खानाय सानाय मैया सिननो होबाय आं बेखौ। दा एलबाम बानायसै जोङो। नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय नितुमनिखौ। दे चेनेल नामखौ एसे बुंहरनानै ला। नितुमनि ब्रह्म इउटुब चेनेल। 1K साबस्क्राइब खालामना होदो बिथांमोननिसिम। भिडिअखौ थाबैनो नुनो मोनगोन। थाबैनो नुनो मोनगोन। आसा खालामो गासिबो सापर्ट खालामगोन होननानै। हेल' एभ्रिवान होनदोलाय। हेल' एभ्रिवान। आंनि इउटुब चेनेला नोंसिनिसिम बरायनाय थाबाय। थ' नोंथांमोना नायनो हागोन। फाइनेलि जों दायो माने लकेसनाव मोनफैबाय आरोना। बे जायगाया जाहैबाय धोनस्रिघाटनि शिब मन्दिर। ओमफ्राय बिथिंजाय दङ जोंहा मैखोम। ओमफ्राय एक्टरखौ देखायगासिनो आङो नितुमनि ब्रह्म। थ' दायो माने केमेरा सेट खालामगासिनो जोंहा माखासे टेकनिकेलनि। ओमफ्राय र' देखायग्रोनि आं बेखौ। बिथिं हाय नट गुड हाय। फाइनालि जों शुटिं खालामनोसै। भिडिअ नायलांबाय थादो। लकेसनाव मोनफैबाय। जों शुटखौ लानोसै। बेनिफ्राय साफा खाराब खालामना हो नोंथांमोननिसिम। आरो चेनेलनि लिंक होना दोनगोन थांनानै साफा खाराब खालामना होबानो जाबाय। अके नै बिथिं नायनो हागोन नोंथांमोना बेयाव मैखोम मामोनलाय बेना नामा? मैदेर फिसा ना मामोनलाय? नङा दहाय बुंनाया मैदेर नोंनि साबिखौ हरलाय। दानथारुआनो जोंहा माने माबा खालामगासिनो दं आरोना। केमेरा सेट गिम्बल ओमफ्राय इथिं केमेरा दङ। ओमफ्राय र' एक्ट्रेसखौ दसे थानानै देखायगासिनो आङो। दे खालामग्रो जल्दि नोङो। साबिखौ हरग्रो नोङो। साबि नांगौनो बेनो माने र' नो लाग्रोदो। ओमफ्राय नै एक्ट्रेसआ बेनो बिथाङा माने फाव खालामगोन आरोना। बुंहरदो एसे हाय होनना बुंहरदोब्रा। हाय गाइस। ओमफ्राय
मिनिनाङाब्रा मिनिनाङा ओमफ्राय नितुमनिजों एबार फार्स्ट टाइम ना सेकेन्ड टाइम ना मा फार्स्ट टाइम ओमफ्राय आगोलाव एलबामफोर बानायखांबाय नामा बानायाखै एबार फार्स्ट टाइम आरोना एसे माने नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय जाहाथे माने नोंथांमोननि सापर्टजों नेक्स्टआवबो बेफोरबायदिनो जोङो दावगालांनो हायो नङा होमबा बेनिखायनो नोंथांमोननि सापर्ट नांगौ आरोना थ' बिदिब्ला नोंथांमोना शुटिंखौ नायलांबाय थादो जोङो शुटिं खालामसै बहाय नितुमनि आङो रस्टिं खालामबा मा होनोमोनलाय मा सोयोमोनलाय बहाय जायाखै खनसेन बाव बहाय फकास खोदा बहाय ओमफ्राय आरो फकास आरो मा होनबावो बेनिफ्राय गैला रोंला नैथिं माने केमेरा सेट खालामगासिनो दङ रतन दं मैखोम दं इन्दिरा गान्धी बेनि नामा एक्ट्रेसना ओमफ्राय दंबावो माखासेफ्रा बैथिं दायो माने सायायाव जिरायथ'दो आरोना बिसोर फैथ'वाखै दा देखायगोन आं आरो बैथिंबो गेलेगासिनो दङ माखासेफ्रा दे रेडि हा एक्सन आरो रायलायबावदो आरो रायलायबाय था एक्सन थिं दाउब'आ बिरबाय थादों समायना रमायना दाउब' सिगुन बाथ' बिरबाय थादों बरिया ना बाथ' बिरला बायदों जरा बिरदों आदार जादों देरनानै जादों गथ' गथायफोरनो औ बरिया ना जाहोदों कन्टिनिउ ना खेबथा बिमाया सिख्लानावबो नायनांगौब्रा सिख्लाखौबो नायना बुंनांगौ थ' जोंहा बैथिं मोजाङै बैथिं बेरायनोसै सिखारनानै थांदो थां आखाइ हमनानै लांब्रा एक्सन सना गाबोन थांमारगोन दा थाबायलांबाय था बिदिनो थांमारगोन दा मा कुरिया एक्टर नोंलाय खालामफिनबाव जायाखै नारनाय जायाखैलै नारनो एक्ट्रेसखौ नाय बरिया दे मिनिबाबो जेबो जाया स्ल' मसनावसो खारखागोन इयो क्लस खारबो मिनि एसे नितुमनिया एसे मिनि जाबाय दे खारदो खारबाय था